इयुनखौ नोजोर होग्रा सीएम प्रमोद बर'आ बिटिआर ओनसोलखौ जौगाखांहोनो फारफ्रोमबो बिथिङाव नोजोर होदों। सीएम प्रमोद बर'आ सोलोंथाइ बिथिं, गेलेमु बिथिं आरो गुबुन गुबुन बिथिंफोरखौ इयुनाव जौगाखांहोनो थाखाय गोख्रों नोजोर होदों। बेराफारसे सीएम प्रमोद बर'आ सावथुन मुलुगनि फारसेबो गोख्रों नोजोर होदों। बिथांनि हेफाजाब आरो मदद होनायाव गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बिसानि 6थि बर' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ खुंफुंनाय जादों। बिसानि 6थि बर' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंफुंनो हानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव। बिसानि 6थि बर' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ खुंफुंनायाव सीएम प्रमोद बर'आ बाहागो लादों। बे सेरेमनियाव बाहागो लानानै सीएम प्रमोद बर'आ बुंदों, 1980 मायथाइनिफ्राय जागायनानै दासिम बर' सावथुना गोबां जौगानो हाबाय। गोबां जेंनाफोरखौ सौसिबोनानै बर' सावथुन मुलुगा गोबां जौगानो हाबाय। सीएम प्रमोद बर'आ बुंबावदों, मोनसे माहारिया जौगानो थाखाय गासैबो बिथिङाव जौगानांगौ। समाजनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ सावथुननि गेजेरजों दिन्थिफुंनो हायो। समाजनि माखासे जेंनाफोरखौ दिन्थिनायाव सावथुना गेदेर बिफाव लायो। बिटिआर सरकारनिफ्राय फैबाय थानाय समाव बिसाखौ जेसेबां हायो मदद खालामनाय जागोन। देग्लाय बोसोराव बिसानि गेस्ट हाउस लुफुंनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय 1 कोटी रांखौ सेंसन खालामनाय जादों। फैबाय थानाय समाव बिसानि मावख' लुफुंनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय आरोबाव 1 कोटी रां होनाय जागोन होननानै बुंथिबावदों सीएम प्रमोद बर' बिथाङा। शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंफुंबाय, बेजों लोब्बा लाखिनानै नोंथाङा मा बुङो? जि बिसा बिथांमोननो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावो आरो देग्लाय 6थि बड' फिल्म एवार्डखौ बिथांमोना गुवाहाटीआव खुंफुंदों आरो लोगोसे बलिउडनि सासे एक्टर पद्मिनी कालापुरी बिथांखौ बेवहाय हांख्रायनानै लाबोदों। आङो मिजिंथिदों 1980निफ्राय जागायनानै दासिम बर' फिल्मा जथेस्थ' जौगाबोबाय। गोबां जेंनानि गेजेरजोंबो जाय बिथांमोना बर' फिल्म बरननाय, बेवहाय एक्टिं खालामनाय आरो बिनि जि माखासे जेंना जेंसिनि गेजेरजोंबो स्ट्रागोलखौ खालामबोबाय थादों। आं बिथांमोननो साबायखर बावदों आरो मोनसे माहारिया जौगानो थाखाय गासैबो बिथिङा जौगानांगौ। दा फिल्मा जिहेतु गिदिर मोनसे बिफाव, समाजनि सोदांनाय, समाजनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ बेवहाय दिन्थिनानै कारेक्सन खालामनायाव जथेस्थ' बिफाव लायो। दा बे बिथिङाव बड' फिल्म इन्डास्ट्रिजों जड़ित थानाय गासैबो सुबुंफोर लोगोसे बिसानो आङो साबायखर बावदों आरो बिटिआर सरकारनिफ्राय फैबाय थानाय समाव जोङो बिथांमोननो जेसेबां हायो मदद खालामगोन। देग्लाय बोसोराव जोङो 1 करोड़ रां बिथांमोननि गेस्ट हाउसनि थाखाय सेंसन खालामदोंमोन आरो फैबाय थानाय समाव आङो बिसानि अफिस लुफुंनो थाखाय सरकारनिफ्राय आरोबाव 1 करोड़ रां होनाय जागोन। आङो बेखौ दिनैनि हाबाफारियाव फोसावगोन।